लोगोफोर माने जोङो गुवाहाटि फैदोंमोन गुवाहाटि फैयै फैयै तारमाने जोंहा नैबे फांखारि बारनानै मा जायगा होनना बुङोथाय ভাইটি এইটো জায়গাটো কি বুলি কয় এনে চকীঘাট পাৰ কৰি কেনে কৈছো जोंहा नैबेयाव तारमाने मोनसे जाब्रबथाय जाथाय जाबाय आरो ना लोगोफोर तारमाने गारिया नै बिदि नै मा होनना बुङो नैबेयाव एसे स्क्रेच जाबाय कारना जाहैदों बिनि गुबै कारना जाहैबाय जोंहा नैबे ट्राक दे नैबे उनाव नुदोंना ट्राक जोङो जेब्ला फैबाय थादोंमोन तारमाने बिराद जाम बेखिनियाव लामाया जाम नालाय ओमफ्राय गारियाथ' मोननै थ्रि लाइन जादों आरोना जोङो गेजेरनि लाइनावमोन ओमफ्राय सलायबाय थानाय समावनो नैबे दरजाया नैबे ट्राकनि दरजाया गेवनानै तारमाने बे लुकिं ग्लासाव नांबाय आरो गोदोबाय नै बिदि घटना जादों लोगो ओमफ्राय गारि नाम्बार गारिया नैबेनो ओमफ्राय नैबे ड्राइभारमोन अकस्मात माने सलायबाय थानाय समावनो मा होनना बुङो दरजाया गेवनानै जोंनि गारियाव नांबाय आरो दा बेखौनो रायलायनो बेयाव माबा खालामबाय थादों मालिकजों रायलायहरबाय थादों दाथ' जोङो डिलाराव सोंबाय बाजेटआ बिराद बुरजा होनना बुंदों नैबे गारियानोमोन आरोना नैबे दरजाया गेवनानै तारमाने जोंनि गारियाव नांदों जोंनि गारिया नैबेयाव दङमोन आरो दे नैबे नांदों तारमाने सलायबाय थानाय समावनो ओरैबायदि जाम जादों जायगायाबो माथो खालामनो ओरैबायदि लामायाबो ओरैबायदि जाम ना नुदोंना नैबे जोंहा सानसारि बारबोनानै जायगानि नामखौ माबा बुंदोंमोन आंबो गोसोआव थायाखै दे दा नै जोंनि गारिया नैबेनो आरो ना लोगोफोर बे ट्राकजों जादों आरो बे ट्राकजों बेनिफ्राय नैबेनो ओमफ्राय नैबे फुरा ओरै गबोबाय बेनिफ्राय दरजाया नैबेयाव हाबसोबाय बेयाव स्क्रेच जादों लंपेन्ट गस्ला लानाय पास्ता लांफैनानै बहुत जाब्रा जाबायलै लांफैनानै हाय टाउनाव हाय ब्रा हाय गैयालै गैया हेला बाव हाबा दङ बै पार्किं मानसिफोरखौ लोगो हमनो फैसा होनांगोन बिसोरनो आयु न' नटिस ओंखारबाय हाय नटिस ओंखारबाय Samsara